गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोना फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय UTO नि आफादगिरि मार्कुस बसुमतारी बिथांजों आं दान्दिसे सावरायफैदों। दिनैहाय जोंनि आसाम स्टेट गभर्नमेन्टआ जों बर' हारिफोरखौ बा जोंनि ट्राइबेलफोरखौ दिनैहाय जायफ्रा माइन'रिटियाव गोग्लैदों बिथांमोनखौ मोनसे सार्टिफिकेट होनो नागिरदों। थ' बिनि बारैनो जों बे सार मार्कुस बिथांजों दान्दिसे सावरायनि। जायफ्रा माइन'रिटि बिथांमोननो मोनसे सार्टिफिकेट होनो नागिरदों। नोंथाङा बावहाय UTO नि आफादगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानो? नोंथांनि खोथा सोंनाय मथे आंबो निउसावहाय नुदों जे इन्डियान गभर्नमेन्टजों डिक्लेरेसन होजानाय 6टा धर्मखौ सिबिग्रा मानसिफोरनो आसाम सरकारनिफ्राय माइन'रिटि सार्टिफिकेट राननायनि माने बेखौ डिक्लेरेसनखौ होबाय। ओमफ्राय आं निउसाव नुदों बे सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामोबा मा मा डकुमेन्टस नांगौ बेनिबो खोथा बुंदों आरो बेखौ आं खोनादों निउसाव। दा खोथा जाहैबाय इन्डियाआवहाय जोंना 6टा धर्म मुस्लिम, ख्रिस्टियान, सिख, जरास्ट्रिक, बुद्धिस्ट ओमफ्राय जैन बे 6टा धर्मखौहाय रिलिजियास माइन'रिटि होननानै बुङो। ओमफ्राय दा जोंनि बे STफ्रा बिसेसकरि जोंनि बर'फोरनि गेजेराव बा गुबुन गुबुन STनि गेजेरावहाय ख्रिस्टियान धर्म लानाय आरो बुद्धिस्ट धर्म लानाय मानसिफोर दं। दा जोङो जिहेतु जातिगत हिसाबै भारतीय संबिधान मथे जोङो अलरेडि ST स्टेटास मोनखाबाय। खिन्थु फारसेजों दोङो जेरै धोरोम जेनेबा ख्रिस्टियान बे 6टा धोरोमनि गेजेराव माबा मोनसे धोरोमखौ लादोंबा बिसोरो माइन'रिटि स्टेटासखौबो मोनो। नाथाय बेयो मोनसे पलिटिक्स, बेयो जाहैबाय ब्राह्मण पलिटिक्स। प्रेजेन्ट सरकारा माने बे जेसेबांनाखि STफोर दं बिसोरखौहाय जायफ्रा गुबुन धर्म लादों जेनेबा ख्रिस्टान लादों माइन'रिटिफोर धर्मजों बिसोरखौहाय STनिफ्राय माबोरै दानख'नो बेनि मोनसे पलिसि आरो। मानोना बियो दा डिजिटेल जुग, सोरबा सासे मानसिया गावनि आइडेन्टिटिखौ मोननै दिन्थिनो हाया। माबोरै होनब्ला जोङो बहुत एक्सपिरियेन्स मोनबाय, जोङो मिथिगौ बहुत मानसियानो बङाइयावबो भट होयोमोन सानसे समाव, ओमफ्राय आरो गामियावबो थांनानै भट होयोमोन। नाथाय बेफोरबो गासिबो दानजाजोब्बाय। ओमफ्राय दा सिंगेल नों बङाइयाव होनोबा हो बा BTCआव होनोबा हो बिदि जानानै दं। दा थिग बेबायदिनो जुदि बे ST ख्रिस्टियान बुद्धिस्टफ्रा माइन'रिटिनि सुबिदाखौबो आं लागोन होननानै लायोबा बिसोर होगोनबो। खिन्थु जोंनि मोनसे डाउट माने माइन'रिटि सार्टिफिकेट होनाय लोगो लोगो बे ST सार्टिफिकेटखौ दानगोन, ST स्टेटासखौहाय दानगोन। दा बेनिखायनो जों बेवहाय सांग्रां जानांगौ आरो जोङो बेखौहाय 100 बारब्लाबो साननांगोन। जोङो दिनैहाय बिनि पलिसिया जाहैबाय जायानाखि 3% अल इन्डियाआवहाय बिसोर पलिसि, बियो बिसोरनि पलिसि। मानोना जोङो 97% बे अल इन्डियानि पपुलेसनाव 97%आ जोङो माने जोंखौहाय गाहाय जाथिनि थाखो होननानै बिसोरो दोनो बिसोरनि ब्राह्मिन धर्म मथे। आंनि खोथाखौथ' जोंनि खोथाखौ लानाङा, खिन्थु जायानाखि भारतनि संबिधानखौहाय लिरगिरि जाया लिरदों डक्टर आम्बेडकार बिथाङानो गावनि लेखायाव लिरना गालांदों। माने बियो मोनथामसे बे धर्म, बे हिन्दु धर्म बा ब्राह्मण धर्मनि बिसोरनि गोथार बिजाबाव ओरैबायदि लिरना गालांदों मनुस्मृति होननायावहाय माने ब्राह्मणफ्रा ब्रह्मनि खुगानिफ्राय जोनोम जादों जाहैदों। ओमफ्राय बिनि उनावहाय क्षत्रियफ्रा सल्जार होनना बुङो, सल्दार बेखौ बर'नि थाफ्लि होनो नामा, दाफनाखं होनना बुङो। बेनिफ्राय ओमफ्राय बिनि उनाव फैबाय बैश्यखौहाय बिसोर फेन्दानिफ्राय सोरजिदों ब्रह्मआ। ओमफ्राय बिनि उनाव
मोनसेबाव दङ बे सुद्रआवहाय जों जेसेबांखि SC ST बिसोर गोलैजोबो आरो दा जोंखौहाय आथिंनिफ्राय सोरजिदों होनना बुंदों आरो सुद्रखौहाय दा बेबायदि कास्ट सिस्टेम मोनसे बानायनानै गालांदों ओमफ्राय बे गाहाय थाखोनि मानसिफ्रा सब समय गावसोरखौहाय खुलुमनांगौमोन ओमफ्राय गावसोर जा बुङो बेखौनो मानिनांगौ बिसोरनि खाथियावहाय जों थांनो समाया बेबायदि मोनसे हाजार बोसोरनिफ्रायनो प्रथा मोनसे दंमोन नाथाय बिखौहाय गासैखौबो बेयो डक्टर आम्बेडकारा अबजेक्सन होनानै गोदान मोनसे कन्स्टिटिउसन लिरदों बे कन्स्टिटिउसन मथेसो दिनैहाय जोङो जेरै ST स्टेटास मोनदों सोरबा OBC मोनदों सोरबा SC मोनदों थिग बेबायदि आरो ओमफ्राय बेवहाय जोंनो माखासे जों दावगानायनि मोनसे स्टेपखौ मोनदों दा खोथा जाहैबाय दा बेखौनो बे हाजार बोसोर बिसोरो जेरैबायदि सालायोमोन जेरैबायदि जोंखौहाय गादबबोदोंमोन बे कास्ट सिस्टेम खालामनानैहाय बे एखे प्रथाखौनो गावसोर पावाराव दंखाय बे एखे प्रथाखौनो लाबोनानै बे एखे स्टाइलखौनो जोंखौहाय लाबोनो नागिरदों आरो दा बिसेस करि दिनै जुदि जोंनि बे ट्राइबेल माहारि जायफ्रा बुद्धिस्ट आरो ख्रिस्टान बिसोरो गमामायैनो बे माइनरिटिनि सार्टिफिकेट लायोब्ला बिसोर निस्सय ST स्टेटासखौ दानगोन ओमफ्राय जुदि ST स्टेटासखौ दानोब्ला जेनेबा बर'खौनो आङो बुंबाय बर' हिसाबै बर' ख्रिस्टानफ्रा माइनरिटि जाजोबोब्ला बर'नि पपुलेसना खमायगोन गाबोन बर'फ्रा ST हिसाबैहाय थाब्लाबो बिराद खम जागोन जेरैहायनाखि जोंनि BTC ओनसोलाव क'क्राझार MP समस्ति मोनसे दङ बेखौबो मा जागोन इदिनो बिसोरो डिलिमिनेसन खालामनानैहाय बेखौ दानहां जानानै दंखायो ओमफ्राय आरो जुदि दा बे बेसेबांबा बुरजा नियारलि 10% बर' ख्रिस्टानफ्रा जुदि माइनरिटियावहाय हाबजोबोब्ला अब्ला आरो बिराद खमायगोन ओमफ्राय बेवहाय आरो बियो MP सिटखौबो बिसोरो अलरेडि माने दानखागोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय आरोबाव जोंनि बे BTC ओनसोलावहाय 11टा समस्ति दं बे STनि थाखाय रिजार्भ ओमफ्राय बिबो STनि बे 11टा सिटनाबो मोनब्रैसोल' STनि थाखाय बियो रिजार्भ थागोन बियो जोंनि थाखाय जोबोद STफोरनि थाखाय लोगोसे बर'फोरनि थाखाय बे जोंनि थाखाय जोबोद खहा जागोन दा बिखौ जोङो बुजिनांगोन जोङो सिन्था खालामनांगोन आरो बिनिफ्राय माबा मोनसे उद्धार जानायनि लामाखौ जों जयैनो सावरायलायनानैहाय बेखौहाय जों बख'नांगोन आरो बिसेसकरि जोङो दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलावहाय बे फंनैसो खोथा बुंनायानो जों रावखौबो डाउन होनाय बा रावखौबो माबा रायनाय नङा खिन्थु जोङो बेवहाय जोङो गावखौनो सांग्रां जानायनि थाखाय बा एवारनेसखौ लाबोनांगौ होननानै जोङो नैबे फंनैसो स्टेटमेन्टखौ होनाय जाबाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथां सार मार्कुस बिथां UTOनि आफादगिरि बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों थारैनो जुदि बिदि जाहैमारोब्ला जों जायखिनि बर'फ्रा माइनरिटियाव दङ बिथांमोना मा जाहैगोन बे सार्टिफिकेटखौ लाहैयोबा जों ट्राइबेल STनिफ्राय जों दानजामारगोन नामा थ' लोगोफोर आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि